मिस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय अगेन आङो फास्ट ब्रेक खालामनायनि उनावहाय मा मिल लागोन मा थागोन बेखौनो शेयार खालामगोन आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबासो मिथिगोन नङा होमबा स' बिनि थाखायनो भिडिअखौ नायलांबाय थादो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बेसेबां गोबावनि उनाव पाउडार फोननानै थांगासिनो स' दायो जाहैबावलायनोसै दिनैहाय नेगासिनो खोमा आंखौहाय यहाँ बैठ के वहाँ से आवाज नहीं देने वाला कमेंट पढ़ के वो नहीं दिख रहा है और सब लोग नहीं इसीलिए नहीं बोल रहा मैं दूसरा हटा लिया ये हटा नहीं पा रहा मैं आईफोन मां कसम से हटा नहीं पा रहा ये मुझे नींबू भी चाहिए और चाट मसाला मैं सब कुछ किया मैं नींबू डाल सकती स' दायो जोङो जानानै लानोसै उनावहाय लोगो मोनगोन मटन सूप पियो और जी हो गया स्टार्ट रुको मैं स्टार्ट करूं हां फिर मैं डालूंगी हाँ थैंक यू 3 स' गाइस दायो आङो देलायखांबाय ओमफ्रायहाय जानानै फैबाय आरोना बोरमा बेदरनि सुप ओमफ्रायहाय सटे भेजिटेबल्स माने पनीर मशरूम ब्रक'लि बिन्स बेबायदि आरोना मिक्स ओमफ्रायहाय आङो गाबोननिफ्राय सी फुड मोनजासिगोन माने नाथुर प्रन्स ना बेफोरबायदि आरोना ओमफ्राय जानाय लोगो लोगोनो ना फुरा बारायखादो आरोना माने न'आव थांबा बारायजोबसिगोनसो नामा मिथिला आरो स' नोंथांमोना आङोथ' दिन्थिखागोन नालाय नोंथांमोना नुखागोन आरोना दायो आङो मोननैसो स्पन्सरशिपनि आंनावहाय प्रडाक्ट्सफोर मोनफैदो बेनि बागै भिडिअ बानायगोन आङो ओमफ्रायहाय नोंथांमोनखौहाय लोगो मोनफिनगोन आरो मेन खोथायानो जाहैबाय बेसेबा गोबावनि उनाव आं दिनै मेकआप खालामनो मोनदों लाइक 21 डेजसो जाबाय नामा दा 24 डेजसो जाबाय खोमा आं मेकआप खालामिया नोंथांमोनाथ' नुखादों माने लिपस्टिक फोनदोंमोन आरोना लिप बाम आरो लिपस्टिक बेनि उनावहाय जेबो फुनाखै अनलि कक'नाट अइल ओमफ्रायहाय दिनैयो मेकआप खालामनो मोननानै गोसोखौनो जा सान्थि मोनदों ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहरलाय आंखौ उइथ मेकआप मोजां नुयोना उइदाउट मेकआप मोजां नुयो मानो होनबा लोगोफ्रा आंखौ होनगासिनो उइदाउट मेकआपसो मोजां नुग्रा जाबाय नोंखौ बिदि होननानै मिथिला आंबो गावनो कनफिउस आरोना स' नोंथांमोना खिन्थाहरलाय आंखौ उइथ मेकआप मोजां नुयोना उइदाउट मेकआप स' गाइस नै ओंखारखांबाय दायो जोङो थांगोन आं माबा माबि बायनांगौ दङ आयै आंना बोरैबा नुबायलै गस्लाया स' दायो ओंखारखांबाय मेकआपबो खालामखांबाय बेसेबा गोबावनि उनाव मेकआप खालामनो मोननानै गोसोखौनो गोजोन मोनलायलायदो आरोना स' दिनैनि आंनि आउटफिटआ नै चलो बाय बाय जाते हुए ना एक रास्ता लेफ्ट हैंड साइड पे ऊपर गया हुआ है वो किधर जाता है मालूम है सीधा चिंचोड़ी में जाता है चिंचोड़ी से गया ना चिंचोड़ी से सीधा रास्ता पकड़ा ना वही रास्ता पकड़ के जाने का बैतुल को
नै दायो आङो टेलरनावहाय फैदों आरोना आंनाव मोननैसो फ्रक दंमोन ओमफ्राय बियो माने साइजआ एसे लुज जादों आरोना स' बेनि थाखायनो नैबेयावहाय सुहोनो थाखाय लाबोदोंमोन आङो ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो थांगोन डाइरेक्ट आलदा मलावहाय बेयावहाय ट्रलि बेग बायनो थांगोन आरोना आंना ट्रलियानो मोननै खामोन नालाय बेयावहायथ' अलरेडि बुंजोबखाबाय ओमफ्राय आरो मोनसे नांगौ जादों आंनो जायगायानो गैला नङाबा आं माहा लांबावनो और ये इस वाला को दिखाओ मुझे थोड़ा हेवी वाला चाहिए बहुत हल्का लग रहा है क्यों सामान डालूंगी तो टूट नहीं जाएगा ना मुझे मोनसे कलर को लानो जादों र' ओमफ्राय बेयावहाय हिल्सनिबो श'रुम दंमोन नालाय बेनि थाखायनो आंना मेगना हिल्सथिंसो थांबावबाय ओमफ्राय आङो मेगन मिसिबनानै गावखौ बुंबाय जे ओहो जानाय नङा आरो बायबावबा जायगा थोनाय नङा आरोना बेगानो जायगा गैखाला नायलाय माबायदि लानानै फैनांदों आङो जेबो हरफायाखैबो ओमफ्राय आंखौ दासो मोनफैनाय बायदिसो नुबावबाय मिनिनानै दायो जोङो बायखांबाय नै बेगा थांगासिनो जोङो दायो आजाव जल्दी से बहुत अखा हाबाय मोनफैबाय जोङो जि अखा हाबाय जि अखा हाखाबाय इतना बारिश दिया रे बाबा बाय बाय जेज भैया बाय स' गाइस दायो मोनफैबाय नाथाय अखा सिजोमलायलायबाय आयै अखा सिनाया सेस दायो आङो ड्रेस चेन्ज खालामनानै लानोसै ओमफ्रायहाय नै जा गोदोर बायनानै लाबोबाय आङो नै आंना ट्रलिया बैयावबो मोनसे दोङो बेयावबो थोला नालाय बेखायनो गोदोरखौ लाबोबाय मानो भिडिअ फिसा नुयो ओमफ्राय जि गोदोरसो खाथियाव नै दायो आङो जि पेकिं खालामगासिनो आरोना माथा गरम जागासिनो आं बबेखौ बबेयाव दोननो बबेखौ बबेयाव लानो जायगायानो थोलाय लांलां बे गिदिर बायलायलायनांबाय आं बेयावहाय ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन जे माबोरैहाय मा खालामगासिनो आं नोंथांमोननो नायलांबाय था आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आंखौ अनोब्ला अब्लाना आंजों फैदो ओमफ्राय आंजों फैनानै आंखौ एसे हेल्प खालामफैदो आरोना स' आंबो गोसोआ एसे गोजोनगोन आरोना यहाँ से देख सकते हो मेरा सामान कैसे बिखरा हुआ है देखो और ये मैंने लाउडुम के लिए ले माने बिखौ आङो लाउडुमनि थाखाय लादों आरोना जुदियावहाय मोजांथार नुदों आं माने कालारखौहाय जा मोजां नुदों आरोना ओमफ्राय बेयावहाय फैबाथ' बियो थाबायनो थाखाय नांगौ जागोन ना बेथ' शु माबा माबि बायचान्स लाबोआखैबा होननानै आं बायनानै लाबाय आरोना ओमफ्रायहाय नायलाय आयै थैगोनसोलै मेरा रूम ना ऐसा आया ब्रा पेंटी भी दिख गया कोई बात नहीं सब लोग पहनते हैं तो आङो दायो पेकिं खालामबाय थादों अखा जाबाय दिनै अखा जाबाय उदैया लोरदो जालायलायबाय नायलाय इतना खाया मैंने आज ये क्या लगा हुआ है रे मैंने बहुत सारा खाना खाया और पेटली बन गया देखो आज पेट फुल गया मोननैखौ सोखांनानै बेयावहाय दोनबाय ओमफ्राय नै जि जाबोर माबा माबि ओंखारजोब्बाय ओमफ्राय मोनसेयाहाय नै दाबो जोबबावाखैसो भगबान माला जोबगोन मेंग्लिजोब्बाय आङो पेकिं सेकिं खालामखांबाय जिहेतु मेकआप फोनदोंमोन नालाय मेकआपखौहाय रिमुभ खालामनानै लानोसै आरोना
बाबाय आङो मेंबाय मोनाजाबाय फुगानोसै उन्दुनोसै